खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया गोख्रों अजद खालामदों खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा अजद होदों दे थांनाय समाव थामहिनबा सिगांनि जे सोरखार बे सोरखार सालायबाय थानाय समाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा रैखाथि गैयामोन बेरेखा दोलोनि गाहायानो बे समाव रैखाथि गैयामोन बै समाव ओरैबायदि थासारि जायोमोन जाय थासारिनि गेजेरजों बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा गुबुन जायगायाव थामहिनबा बे बिथांमोना गुबुन जायगायाव एस्कर्ट नङाब्ला बिथांमोना रैखाथि हानजा लानानै थाङाब्लानो बिथांमोना हायामोन बा ओंखारनो हायामोन होननानै गोख्रों अजद खालामदों राजु नार्जारि बिथाङा। बै समाव थासारिया जोबोद गाज्रिमोन ओरैबायदि गाज्रिमोन जे अपोजिशननि लिडार जाय मेन लिडार प्रमद बर' सार बिथांनि सायावबो जिउ लानो थाखाय हामला खालामनो हानाय बायदि जादोंमोन। नाथाय दिनै बिथांनि दैदेननायावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव ओरैबायदि मोजां मोनसे थासारि फैबाय जे दिनैनि अपोजिशननि लिडार श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङा पालसार लानानै मटर साइकेल लानानै बाजार खालामनो हानाय जाबाय जाथि खुरमानाव आलासि जाहैनो हानाय जाबाय लोगो दोगोनाव मटर साइकेल लानानै मोनाबो थांनो हानाय जाबाय। थांनाय 8 मार्च 2020 मायथाइ बे मायथाइयावनो बेरेखा दोलोनि गाहाय बिथां प्रमद बर' बै समाव बिटिसि खौ खुंबाय दंमोन हाग्रामा महिलारि आरो बेरेखा दोलोनि गुबै महरै बिथां प्रमद बर'मोन आरो बे प्रमद बर'खौनो खास्रि बिस्रियै गाग्लोबदोंमोन थामहिनबा बै समाव बावखुंग्रि बे बावखुंग्रि बियाबनि सिङावनो थानाय देहेरबिल खाथियाव गाग्लोबदोंमोन होननानै गोख्रों अजद खालामदों बिथां राजु नार्जारि बिथाङा। नोंथांमोना बयबो बावनानै थाङाखै नोंथांमोना मिथिगौ 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव प्रमद बर' सारा सरकार सामलायनायनि सिगां इउपिपिएल हानजाया सरकार सामलायनायनि सिगां नोंथांमोना मिथिगौ 10 डिसेम्बर 2020 मायथाइयावहाय जोंनि बिटिआर काउन्सिलनि इलेक्शना जादोंमोन। बिनि साननै सिगां जोंनि क'क्राझार ओनसोलनि बावखुंग्रि समस्तिनि सिङाव थानाय दिहिर बिलोनि खाथियाव बै समनि अपोजिशननि लिडार श्री प्रमद बर' सारखौ बिथांखौ जिउ लानो थाखाय आक्रमन खालामनाय जादोंमोन। बिथाङा पुलिसनि कनभयआव केम्पेइन फोजोबखांनानै न' फारसे फैबाय थानाय समाव दिहिर बिलो खाथियावहाय बिथांखौ आक्रमन खालामनाय जादोंमोन। पुलिस मिलिटारि थासेयावबो बिथांखौ आक्रमन खालामनानै बिथांखौ जिउ फोजोबनो नागिरदोंमोन। जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद गिख्रंथाव मोनसे एटाक बिथांनि सायाव हामला बिथांनि सायाव खालामनाय जादोंमोन। बै समाव थासारिया जोबोद गाज्रिमोन। बिथाङा गोख्रों अजद खालामदों जे बै समाव जे बेरेखा दोलोनि गाहायानो बै समाव रैखाथि गैयामोन गाहायखौनो बै समाव गाग्लोबनाय जायोमोन बिटिआर ओनसोलाव नाथाय बेफोर थासारिया आथिखालाव गैया। आथिखालाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सोरखार सालायनाय समाव बेफोर थासारिया गैला। बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा आथिखालाव बाइक लानानै बिथांमोना गुबुन जायगायाव बेरायनो हायो गुबुन जायगायाव बिथांमोना थांनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा। आथिखालनि समाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा रावखौबो गिनांला आरो बिथांमोना गुबुन जायगाफोराव थांनो हासै नाथाय सिगांनि सानाव बेफोरबायदि थासारिया गैयामोन। सिगांनि समाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा गुबुन जायगायाव थांनो हायामोन गिनो गोनां जायोमोन सोरबा बा सोरजोंबा गाग्लोब जानो थाखाय गिनो गोनां जायोमोन। नाथाय आथिखालाव बिटिआर खुंथायाव फैनाय प्रमद बर' बे प्रमद बर'नि सोरखार सालायनाय समाव आथिखालाव गोजोन खौसेथि आरो बेरेखा दोलोनि सुबुंफोरा बा दैदेनगिरिफोरा बाइक लानानै गुबुन जायगायाव थांनो हायो गुबुन जायगायाव उदाङै बेरायनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा। 40-50 बोसोर समसिम जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो थिउरिया हानजाफोरनि जेंना दङमोन। बेयाव भाइलेन्सनि प्रब्लेम दङमोन बेयाव असान्थि दङमोन बेयाव बमा बारुद आरो सिलाइनि बावहाय दावराव दावसि दङमोन। नाथाय दिनै 2020 मायथाइयाव जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि सरखार जानायनि उननिफ्राय बिटिआर ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना गिदिंनानै फैफिनदों। बेयावहाय रायजो राजाफ्रा आलो गोजोनै रायजो जानो हादों। नाथाय जों बावनानै थाङाखै नोंथांमोना बयबो बावनानै थाङाखै नोंथांमोना मिथिगौ
2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव प्रमद बर' सारा सरकार सामलायनायनि सिगां UPPL हानजाया सरकार सामलायनायनि सिगां नोंथांमोना मिथिगौ 10 डिसेम्बर 2020 मायथाइयावहाय जोंनि BTR काउन्सिलनि इलेक्शना जादोंमोन। बेनि साननै सिगां जोंनि क'क्राझार ओनसोलनि बावखुंग्रि समस्तिनि सिङाव थानाय दिहिर बिलोनि खाथियाव बै समनि अपोजिशननि लिडार श्री प्रमद बर' सारखौ बिथांखौ जिउ लानो थाखाय आक्रमण खालामनाय जादोंमोन। बिथाङा पुलिसनि कनभयआव केम्पेइन फोजोबखांनानै न' फारसे फैबाय थानाय समाव दिहिर बिलो खाथियावहाय बिथांखौ आक्रमण खालामनाय जादोंमोन। पुलिस मिलिटारि थासेयावबो बिथांखौ आक्रमण खालामनानै बिथांखौ जिउ फोजोबनो नागिरदोंमोन। जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद गिख्रंथाव मोनसे एटाक बिथांनि सायाव हामला बिथांनि सायाव खालामनाय जादोंमोन। बै समाव थासारिया जोबोद गाज्रिमोन। ओरैबायदि गाज्रिमोन जे अपोजिशननि लिडार जाय मेन लिडार प्रमद बर' सार बिथांनि सायावबो जिउ लानो थाखाय हामला खालामनो हानाय बायदि जादोंमोन। नाथाय दिनै बिथांनि दैदेननायावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव ओरैबायदि मोजां मोनसे थासारि फैबाय जे दिनैनि अपोजिशननि लिडार श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङा पालसार लानानै मटर साइकेल लानानै बाजार खालामनो हानाय जाबाय, जाथि खुरमानाव आलासि जाहैनो हानाय जाबाय, लोगो दोगोनाव मटर साइकेल लानानै मोनाबो थांनो हानाय जाबाय। गतिके बियो मोनसे जोबोद गिदिर मोनसे परिबर्तन, असान्तिनिफ्राय सान्तिसिम मोनसे दावबायनाय, बियो जोबोद गिदिर मोनसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय एचिभमेन्ट जादों। गोबां मानसिफ्रा स्पेसियेलि जोंनि हेंथा हान्जानि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा बुंनो नागिरो जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सान्ति फैयाखै, जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सोलायनाय फैयाखै, जोंनि BTR ओनसोलाव दाबो असान्तियैनो दं होननानै बुंनो सानो। खिन्थु बियो मोनसे उदाहरन जे BPFनि दिनाव हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारनि समाव जोंनि अपोजिशननि लिडार श्री प्रमद बर' सारखौ पुलिस मिलिटारिनि कनभय थासेयावबो बिथांनिखौ माने जिउ फोजोबनो थाखाय आक्रमण खालामनो हादोंमोन। खिन्थु दिनैनि थारिखआव अपोजिशननि लिडार मटर साइकेल लानानै गिदिंबाय थायोब्लाबो जिउ लानो हामलाखौथ' बारहो, बिथांखौ रावबो सोङाबो, रावबो डिस्टार्ब खालामा, रावबो उसुबिदा खालामा, अपोजिशन लिडारखौनो जेबो खालामा, लोगोसे बिथांमोननि वार्कार बिथांमोननि दैदेनगिरि रावबो जेबो उसुबिदा गैयाजासेनो बिथांमोननि हान्जानि खामानि मावनो हादों, बिथांमोना गाव गावनि पार्सनेल खामानि मावनो हादों। बियो जाबाय गिदिर मोनसे परिबर्तन आरो बियो मोनसे पजिटिभ मोनसे चेन्ज जोंनि ओनसोलनि थाखाय।